जाखांनानै बिसिनायाव उन्दुबाय। गोजांनायखाय खम्बल जोमफबनानै उन्दुबाय। बोथोरा गुसुथार। कारेन्टआबो गैयामोन दासो फैदों कारेन्टआ। लाइट फैलायबाय दसे। सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरलायलायदो। गुसुथार मोखां खम नुजानोसै खम्बल जोख्लोबजोबसै। आं नै हायावसो उन्दुयो हायाव। हायावनो बिसिना बनानै उन्दुयो। ओरैबादि गुसुखा आंना न'आ। जाय जाय नायदों नैबे आंनि दारिखौ नायनानै माबायदि नुदों कमेन्टआव लिरना हर लोगोफोर। आंखौ बे दारि लानायखौ मोगथाङाव बयबो मोखां नायै नायै मिनियो मानसिफ्रा गल' गल'। नोंथांमोना कमेन्टआव लिरना हर माबायदि नुदों। साइस नुदों ना असाइस नुदों लानांगौ ना लानाङा बिदि दारि। थारमाने बे माखासेखौ आङो सम सम हयो आरो ना हनानै लायो ओमफ्राय माजे माजे फुलाबायोबो आं। हजोबो गोजौनिखौबो थारमाने आं लानाय टारगेटआ ओरैबायदि बेबादि रावखौ लानाय नुफेराखै आरोना दारिखौ ओंखायनो आं ट्राइ खालामनायदों। खालि बे दखरसेखौल' लानानै देखायनायनो सानदां सोर सोर मा मा कमेन्ट होयो बा सोर सोर मा मा बुङो। सोरबादिया मोजां बुङो सोरबादिया गाज्रि बुङो साइस नुनाय नुयिखौ बेखौ ट्राइ खालामनो होनना बे दारिखौ लानाय नायदों आरो लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर नायदोंबा लाइभआव आंनि लाइभआव फैदोंबा नोंथांमोना अननानै कमेन्ट हर।
बे दारिनि फारसे माबायदि नुदों दारिखौ लानायाव? थारमाने आं रावनिबो मोखां खखाबाव दारिखौ बिदि नुफेराखै नालाय, ओंखायनो आं लानाय नायनो नागिरदों आरोखि ना। बेसे गोलावसिम लानो हायो नायनायसै, ट्राइ खालामनायसै। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबनाय बा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो। सोरबाफोर कमेन्ट हरदोंबाथ' आंनाव जाखारफैयाखै माथो। आं बाराबो रोंजोबालै लोगोफोर। सोरमोनथाय आंनाव नाम जाखारफैयासैलै, लाइक हरबाय लाभ, थेंक इउ स' माच। लाइक हरनायनि थाखाय। मा नाम जाखोथाय बुजियासै लिरनायखौनो आङो। गुसु गोजांबायलै, थान्दाथार। आंना न'आ ओरैबायदि गुसु, मानो होनबा सारिय'फाले माने न' सेर सेर साइड जों औवासुं बारि दंलाजोबो। सान्दुंआनो नाङा सानसे, बेनिखायनो बिराद गुसु जायो आंना न'आ। बेलासिबाथाय ओरैबायदि गुसु जायो दाबायदियाव। दस्राफोरनि न'आव थाब सान हाबाबा आंनि न'आव ओरैबायदि थाब थाब सान हाबनाय माने औवाजों बेंखन जाजोबनाय नालाय, औवासुं सिङावसो आंना न'आ। गोलोम बोथोरावसो आराम थानो मोजांथार, थान्दा जाखायो।
गोजांबायलै लोगोफोर दोनथ'लाय बिदिनो नैबे गोदोना बिखासाथ' गुसु जाजोब्बाय नै दोनथ'सै बाय मालाबा फैफिनलायसै